हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ। बे भिडिअआ जाबाय स्पेशली जायफ्रानोखि गोदान एग्जाम लिरगोन फ्रेश कैंडिडेट ग्रेड 3 ग्रेड 4 जायफ्रा दासिमबो एग्जाम लिरफेराखै बिनि सायाव नोंथांमोननो आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना आन्दायै बायदि आरो जाय नोंथांमोना एग्जाम लिरखायो मिथिखागौ माबोरैहाय फिल खालामनांगौ आरो माबादि प्रसेसआव एग्जाम लायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो जायफ्रा मिथिया स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन आरो लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आपडेट मोनबाय थानाय साख्रिनि बागै। स' बिनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामा ओंखारबाय बिनिफ्राय ड्राइभार पस्टआबो ओंखारबाय बाट ड्राइभारनि एडमिटआ मोनथ'वाखै आरो नोंथांमोना 20 आगस्तनि उनावहाय मोननो हागौ आरो जेब्ला मोनगोन स' नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन आरो ड्राइभार पस्टआ सेपारेट एग्जाम जागोन एक्सट्रा एग्जाम जागोन। गासै एग्जामा 150 थागोन ड्राइभार पस्टआवबो नाथाय बे ग्रेड 3 आव आलदा आलदा दङ। हमना ला नोंथांमोना 150 मोनगोन बेनिफ्राय 175 आरो लोगोसे ग्रेड 4 आव अनलि 135 नोंथांमोना मोनदों गासै 135 नाम्बारनि एग्जाम जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि एग्जामा गांसे एडमिटजोंनो नोंथांमोना मोननै होनो मोनगोन जुदि मोननै पस्टआव एप्लाइ खालामदोंबा अके बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 एबा ग्रेड 4। स' बिनिफ्राय जोङो अफिशियेल साइटआव फैबाय देन बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो जायफ्रा दासिमबो डाउनलड खालामाखै नोंथांमोना मोजां फिल खालामनानै डाउनलड खालाम अब्लानो एडमिट नोंथांमोना मोननो हागोन जेबो गोनो गोथो गैया। स' बिनिफ्राय एडमिटआव जि गाइडलाइन्स दङ बेखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन। हमना ला मा लांफानांगौ एन्ड लांफानाङा बेनि सायाव गोदान केन्डिडेटफोरा गोबां कमेन्ट्स खालामदों मा लांफानांगौ आरो लांनाङा। स' लोगोफोर नोंथांमोननि एग्जामनि टाइमा 10 AM ब्ला स' नोंथांमोना 9 AM आवहाय मोनहैनाय खालाम मानोना सानथियै नोंथांमोना रेस्ट लानानै आनजादखौ होबानो जाबाय जाहाथे हाखु दाखु लिरनाङा प्रब्लेम जायो आरो लोगोसे एग्जाम जानायनि सिगांनो माखासे प्रसेस थायो स' नोंथांमोना बेखौ मोनलांबाय थागोन नोंखौहाय एग्जाम हलाव सोगोन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे प्रसेस जागोन। हमना ला माखासे चेकिं टाइपनि जायो बेखायनो गेटआव नोंथांमोना थाब थांनानै थाहै आरो मोजाङै हाबनानै नोंथांमोना रेस्ट लाबानो जाबाय जेब्ला हाबनो अर्डार होयो। स' लोगोफोर बेखायनो नोंथांमोना एडभान्स थांबानो जाबाय एग्जाम हलाव। स' बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जे जोंहा मा लांफानांगौ आइडि प्रुफ अके आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड बे मोनथामनि गेजेराव मोनसे लांबानो जागोन अके बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना लांफानांगोन। स' नोंथांमोना एडमिटआ बेसो दानि डाउनलड खालामनाया मेट्रिकनि जेबो लांनांगौ गोनांथि गैया जास्ट एडमिट बेनिफ्राय आइडि प्रुफ मोनसे लांदो बेनिफ्राय पासपर्ट फट' मोनसे लांफाबानो जाबाय जाहाथे बियोब्ला नोंथांमोना होनो हायो। दा लोगोफोर बेनो आरो माखासे बेसिक पइन्टआ स' नोंथांमोना जेबो आन्दायनाङा। बेनिफ्राय नोंथांमोना बल पेन इउज खालामनांगोन ब्लेक आरो ब्लु बे मोननैनि गेजेराव मोनसे हागोन स' नोंथांमोना जेल पेन इउज खालामनो मोननाय नङा अब्ला नोंथांमोना खालामबा रिजेक्ट जागोन। स' बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं गैया मोननैबो एग्जामाव नेगेटिभ गैया ग्रेड 3 ग्रेड 4 बेयाव नेगेटिभ गैया गोसोबादि नोंथांमोना एग्जाम होनो हागोन लेंगुवेजआ मोनब्रै फैखागोन नोङो जेराव कम्फर्टेबल बेयाव नायनानै नोङो एग्जामखौ होनो हागोन जेबो गिनांगौ गैया आरो नोङो एटेम्प खालामा नोंनि बाथ्रा जेसेबांनो एटेम्प खालामगोन नोंहा बांसिन चान्सआ थागोन आरो लोगोसे जायोब्ला नोंथांमोना नाम्बार मोनगोन आरो जायाब्लाबो जेबो लस गैया स' नोंथांमोननिफ्राय माइनास पइन्ट थाङा। दा लोगोफोर जेब्ला नोंथांमोना एग्जाम हलाव हाबगोन अब्ला स' नोंथांमोननो 15 मिनिट्सनि सिगां ओरैबायदि प्रसेस थायो नोंथांमोननो अएमआर सिटखौहाय फिलआप खालामनो टाइमखौ होनाय जायो नोंथांमोना फिल खालामनांगोन अएमआर सिटआव नोंनि नाम बेनिफ्राय नोंनि रल नाम्बारा थागोन मानोना एडमिटआव जोंहा रल नाम्बारा दंखायो स' नोंथांमोना बेखौहाय फिल खालामनांगोन अके। आरो लोगोफोर अएमआर सिटआव मिस्टेक खालामनाङा नोंथांमोना मोजां फिल खालामबानो जाबाय आरो मिस्टेक जायोब्ला नोंथांमोना एक्सट्रा मोननाय जाया बेनो डाइरेक्ट रिजेक्ट जागोन आरो नोंथाङा बेखौहाय मोजाङै सान्थि खालामबानो जाबाय। स' बेनिफ्राय फिल खालामनायखौ नोंथांमोना रोंखायो जानांगौ। हमना ला जास्ट एग्जाम्पल महरै नोंनिया 1 2 3 दंबा नोंथांमोना हमना ला फार्स्टनि अपसनाव 0 दङ 0आव नांला नेक्स्टआव फैनानै नोंथांमोना 1 दङब्ला स' नोंथांमोना 1 आव सार्कोल होनांगोन बेनिफ्राय 2 दङब्ला नोंथांमोना नेक्स्ट स्टेप 2 आव फैनानै स' नोंथांमोना सेकेन्ड 2 आव होबानो जाबाय फार्स्टनियाव नङा सेकेन्डआव होनांगोन अब्ला नोंथांमोना कारेक्ट जागोन। स' बेखौ नोंथांमोना रोंखागौ बेनि सायाव स्पेसियेल भिडिअ खालामबावगोन अएमआर सिट फिल खालामनाय बेनिफ्राय एसटि थायो लोगोफोर एसटि नोंथांमोना नुनो मोनदों एसटिआव स' नोंथांमोना एसटिआव होनांगोन सार्कोल नोंथांमोना कालार फुननांगोन बेनिफ्राय जास्ट एग्जाम्पलसो बियो स' नोंथांमोना गुबुन अएमआर सिट मोनगोन बेबायदि रोखोमनि नङा एसे आलादा जायो जेराव कुइसन बुकलेट थानाय रल नाम्बार थानाय नोंथांमोना मोननो हागोन। स' लोगोफोर बेखिनियानोसोमोन बेयाव नोंनि फट' फैखागोन अएमआर सिटआव नोंनि फट' फैगोन नोंनि फट' रल नाम्बार गासैबो थाफाखागोन। दा बिनिफ्राय कुइसन सिरिजआ नोंथांमोना कुइसन पेपारखौहाय एबिसिडि सिरिजआव मोनगोन गासै मोनब्रै थागोन एबिसिडि नों जि मोनो ए मोननो हागौ बि मोननो हागौ बे नोंनि खाफालसै दा गासैबो मिलाया नोंनि खाथिना ए मोनोब्ला नोङो बि मोनगोन सि मोनगोन डि मोनगोन बेबायदि रोखोमनि मोनलांबाय थागोन। स' बेनिफ्राय मोजाङै फिल खालाम बेयावनो मिस्टेक खालामो आरो मिस्टेक जायोब्ला एग्जामा केन्सेल जायो अके। स' बे मोनसे पइन्ट थाबाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे एग्जाम हलाव गावजों गाव डिसकास खालामलायनो मोना जुदि खालामबा स' नोंथांमोना एक्सपेल जागोन दा बेखायनो मोजाङै सिनसियारलि थ' नोंथांमोना आनजादखौ होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै एग्जामखौ साक्सेस खालामनो हायो।
आरो बेनिफ्राय मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट जेब्ला मेथ्स साबजेक्ट नोंथांमोना लिरगोन अब्ला नोंथांमोना प्रेक्टिस खालामनाय पेपार मोनगोन ना मोना बेनि सायावबो गोबां कमेन्ट्स फैदोंमोन नोंथांमोना बे कुइसन पेपारनि बेक साइडआवनो मोनसे ब्लेंक मोनखागोन स्पेस मोनगोन बेयावनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामनो हागोन बाट नोंथांमोना एक्सट्रा लांनो हाया बा प्रभाइड खालामनो नोंथांमोना होनाय जानाय नङा बिनिफ्राय मोनसे बाथ्राबाव जेब्ला नोंथांमोना एग्जाम लिरबाय थागोन अब्ला नोंथांमोनाव मोनसे एटेन्डेन्स लाग्रा फैगोन बेयाव नोंथांमोननि साइन थाथारनांगोन आरो बेयाव साइन होआब्ला नोंथांमोनखौहाय एबसेन्ट हमनाय जागोन बेखौ एडमिटआव होखादों दा बेखायनो एटेन्डेन्स लाग्राखौ नोंथांमोना साइन खालामथारनांगोन अब्लासो नोङो एटेन्ड खालामनाय जागोन आरो नोंनि सायाव रिजाल्ट फैगोन नङाब्ला नोङो फैनाय नङा बेनिफ्राय एग्जाम लिरखांनानै नोंथांमोना टाइमिंनि सिगां लिरखांब्लाबो नोंथांमोना एग्जाम हलावनो थानांगोन बेयाव जेबो डिसकास खालामनो मोननाय नङा जेब्लासिम पारमिसन होआ अब्लासिम नोंथांमोना ओंखारनो मोननाय नङा आरो जायफ्रा एडभान्स लिरखाङो नोंथांमोना एग्जामनि टाइम जोबजासिम बेयावनो थाबाय थानांगोन आरो जेब्ला साबमिट लायो अब्ला नोंथांमोना होनो हागोन आरो लोगोसे बे कुइसन बुकलेट नाम्बारखौ नोंथांमोना एबा नोंथांमोना कुइसन पेपारखौ मोनबोनाय नङा नोंथांमोना बेखौ साबमिट होबोनांगोन दा लोगोफोर बेनोमोन माखासे पइन्ट्सआ आरो बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव ओएमआर शीट फिल खालामनाय मोनगोन आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन